खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ आं गिबियावनो बावहरदों। आथिखालाव दासान्दि ससियेल मिडियाफोराव दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोलोंथाइनि बिथिङाव जेबो हाबा मावाखै, सोलोंथाइनि बिथिङाव नोजोर लाखिनानै जेबो हाबाफारि लानानै हाबा मावाखै होननानै गोबां दान्थे बिदान्थे जालायगासिनो दङ। दा बे बिथिंखौ लानानै आङो फंनैसो खोथा बुंनो सानदों। दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि बिथिङाव हाबा मावनायखौ माब्लाबाबो उनफिनना थायाखै। सोलोंथाइनि बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादानो गोख्रोङै हाबा मावबोगासिनो दङ आरो बेखौ हयथ' गासैबो रायजो राजा बिथांमोना नुगासिनो दङ। आरो जायफोर बिथांमोना बुंदों, दा बिथांमोना गावबा गावनि राजखान्थिनि सार्थआव हयथ' बुंदों जानो हागौ। दा दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि बिथिङाव माबादि हाबा मावदों बेखौ जुदि बिजिर नायोब्ला रोखा रोखायै बयबो हमदांनो हागोन आरो हयथ' बेखौ रायजो राजा साफ्रोमबो मिथिखादों जानो हागौ। दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइयाव सोलोंथाइ बोसोर फोसावनायनि उननिफ्राय 2007 मायथाइयाव मिशन कुवालिटि इडुकेसन फोसावनानै कलेजफोराव बायदिसिना हाबाफारि लाबोदों। कलेजफोराव आरो हाई स्कुलफोराव आरो हायार सेकेन्डारिफोराव बायदिसिना हाबाफारि लादों, जेरैहाय माइ इडुकेसन माइ फिउचार, मिशन न' फेल बायदि बिथांखिफोरजों सोलोंथायारि सांग्रांथि हाबाफारि लानानै फरायसाफोरखौ गोख्रोङै जौगासार होबोनो थाखाय खामानि मावबोबाय थादों। आरो दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि बिथिङाव जेबायदि हाबा मावनांगौ बेखौ उनफिनना थायाखै। नांगौ बायदि समाव गोख्रों थांखि लानानै खामानि मावलांबाय थादों। दा इयुन समावबो बेबायदि हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम मावलांबाय थागोन, बेखौ जोङो फोथायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनायावनो थांनाय 2006 मायथाइयाव जायफोर मेट्रिक आनजाद होदोंमोन, दा बैफोर मेट्रिक आनजाद होनायनि सेथि थाखो उथ्रिसार जानायनि अनजिमाया सा 66ल'मोन। नाथाय दिनै बियो फैयै फैयै दिनै सा 1262 जाफैबाय आरो बे सा 1262 दिनैनि 2019 मायथाइयाव जाफैनाया बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों हाबा मावबोनायनि थाखायनो जादों। दा दिनै सोलोंथाइनि बिथिङाव गोख्रोङै हाबा मावदों होननानै बुङोब्ला बर' हारियाव दुलाराय बर' फरायसा आफादानो बांसिनै गोख्रों बिथांखिफोर लानानै हाबा मावबोदों। दिनै फरायसालिफोराव थांनानै बिजाब मोननाय मोनि खबर लाहैनाय, फोरोंगिरिफोरजों सावरायहैनाय, फरायसाफोरखौ लोगो हमनानै थुलुंगाखां होनाय खामानिफोरावबो बांसिनै दुलाराय बर' फरायसा आफादानो खामानि मावबोदों। हयथ' बर' हारियाव गोबां माहारियारि आफादफोर दङ, बैफोर आफादफोरा सोलोंथाइनि बिथिङाव बांसिनै हाबा मावबोनायखौ आं नुनो मोनाखै। आरो दिनै बेनि थाखायनो जोंनि सोलोंथाइ बिथिङाव जेरैबायदि जोङो जौगासार जानांगौमोन, सोलोंथाइनि हारा जेरैबायदि जौगासार जानांगौमोन, बेबायदि जोङो जौगानो हायाखै। दा इयुननि समाव बर' हारिनि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरा सोलोंथाइनि बिथिङाव गोख्रोङै जौगासार होनो थाखाय, हारिखौ गेरेमसा हारि महरै गायसननो थाखाय गोबाङै सोलोंथाइनि बिथिङाव हाबा मावलांथारनांगोन आरो बेखौ साफ्रोमखौबो जाफुंसार होनो थाखाय आं खावलायदों। दिनै बायदिसिना नबां जाबां खोथा बुंनानै गावबा गावनि गेजेराव दान्थे बिदान्थि खालामलाबाय थायोबा जेबो मुलाम्फा जानाय नङा। हारिया जाय खामानिखौ मावब्ला लाब जागोन बेबायदि माखासे हाबाफारिफोरखौसो मावफुंनो थाखाय साफ्रोमबो बिथांखि लानांगौ आरो सोलोंथाइनि बिथिङाव साफ्रोमखौबो गोख्रोङै